खुलुमबाय गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आंनि बे फुंबिलिनि गोजोननाय हामलायनायखौ बावहरबाय। दिनै आं दंफैयो बिथां माथियास बरगयारिनि न'आवहाय। बिथाङा टप मोस्ट सिनियर गोदोनि आबसुआव अभारग्राउन्डआव खामानि मावोमोन। दा बिथांनिफ्राय आं दिनै मिथिनो लुबैदों जे दिनै बिटिआर सुक्तिनि मथे दिनै सिमाया जोंना एक्सटेनसन जासिगोन। सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै माबाया डिस्ट्रिक्टआ जोंनि बिटिआर इनक्लुसन जासिगोन। बिनि सोमोन्दै आं बिथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन। दिनै बिथांमोना गहपुर आरो सनितपुर बिथांमोना जोबोद खुसि मोनगोन। दिनै आं बिथांनिफ्राय मिथिनो लुबैदों, नोंथाङा बुंनो हागोन नामा जे दिनै बिटिआर सुक्तिनि मथे सनितपुर आरो बिश्वनाथआ जोंनि बिटिआरआव इनक्लुसन जासिगोन, बिनि सोमोन्दै मा बुंनो सानो नोंथाङा? खुलुमबाय। गिबियावनो आं गासै बड'लेण्ड ओनसोलनि बर' रायजोफोरनो आंनि अननाय सिनायखौ बावहरनाय जाबाय आरो नोंथांखौ आं हामबाय आंनि न'आव फैनो थाखाय। नंगौ, जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां आन्दोलननि गेजेरजों 1993 आव जे सानसुमैया मोनसे बिएसि आबसुनि गेजेरजों मोनसे सुक्ति खालामदोंमोन आरो बिदिनो 6 बोसोरनि उनाव बिएलटि आरो आबसु आन्दोलन खालामनानै 2003 बिटिसि हाग्रामा बिथांनि दैदेननायाव बे जोंनि बिटिएडि होननाय सुक्तिया जादोंमोन। नाथाय बेयाव जोङो सनितपुर आरो बिश्वनाथखौ जों लाबोनो हायाखै, मानोना सनितपुर आरो बिश्वनाथाव जोंनि बर'फोर मैखोम दङ आरो बिथांमोना आन्दोलनाव गोबां बाहागो लादोंमोन आरो गोबां बिथांमोना भिक्टिमाइज जादों। जोंनि बे बिटिएडिनि गेजेराव बा बिटिसिनि गेजेराव बेसेबां मानसि थैदों, नाथाय गहपुराव बिनि बांसिन मानसि थैदों, मुंख्लं जादों। बिथांमोना हारिखौ गोबां मोजां मोनो, बिथांमोना नाजादोंमोन। बे ओनसोलनि सुबुंफ्रा गोबां जोंनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोनो थाखाय नाजादोंमोन, नाथाय इन्डियान सरकार, आसाम सरकार आरो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा हायाखै। दा बेखायनो नैबे गोदान मुगानि जि आन्दोलनकारिफोर, थामथि खोलोबनि जि आन्दोलनकारिफोर, बिथांमोना नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलखौहाय जोंनि एनडिबिएड बिथांमोन बा आबसुनि बै समनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय नाजानायाव जोङो बेखौहाय एक्सटेनसन हिसाबै लानाय जादों। बेजों लोगोसे जों माखासे अबर'नि डिमान्ड, जेरै माने जेनेबा गारनाय, दानख'नाय बे माखासे क्लजखौबो सोफानांगौ जादों। मानोना जोंनि गेजेराव माखासे केन्सार बेमारफोर बायदि सिमाफोर दं, जायफोरा जोंनि थाखाय जेबो लाब गैया। बिथांमोना आन्दोलनाव लोब्बा गैया, हेंथा होदोंमोन, नाथाय उफाय गैयैयाव बिथांमोनखौ जों माखासे जग्राफिकेलनि असुबिदायाव जों सोफानांगौ जादोंमोन आरो बिथांमोना जोंजों दंमोन, नाथाय बिथांमोना अरायबो जोंखौ डिस्टार्ब थांनो नागिरो आरो बिथांमोना जोंनि बिटिसिनि थाखाय जेबो लाब खालामना होआखै। इलेक्सन समाव जों बिथांमोना गोबां थाखा फैसा हैनांगौ, जोंनि सुबिदाखौ बिथांमोना लायो, नाथाय जोंनि माखासे ट्राइबेल मानसिफ्रा मोना। बेखायनो जायफ्रा गुबुन हारिफोर, बर'फोर नङा बा ट्राइबेल नङा, बे ओनसोलखौ अबरफोरखौ जोङो सिमा ओनसोलनि बिथांमोनखौ जोङो 200-300थासो गामि थांनायनि जों खोनादों, दानगोन होननानै। आरो बियो रिसेन्टलि नभेम्बर, डिसेम्बर बा जानुवारि गेजेरावनो बे जागोन आरो फाइनाल जागोन। अलरेडि बे जाजोब्बाय। नाथाय बे जोंनि 20टा जेनाखि आरोबाव गोदानै समस्ति दागोन, बे एसे साननैसो लेट जानो हागौ। नाथाय सिमाया अलरेडि जोंनि मिथिनायाव बे गहपुर आरो बिश्वनाथ ओनसोला लखिमपुर बर्डारसिम बे जाबाय होननानै जों खोनादों। जों खुसि मोनदों, मानो होनोब्ला जों गासै बिदा फंबायफोर आरो बेयाव गोबां रिजार्भ हाफोर दं आरो माखासे बिथांमोना सरकारि जेबो सुबिदा मोनाखै, बिथांमोना हें जानानै दं। बर' कसारि काउन्सिलावबो बिथांमोनखौ लानाय जायाखै। फारसेथिं बिसोरो जोंनि बिटिएडि बा बिटिसि बा बिटिआरआवबो जुदि हाबाब्ला बिथांमोना हें जाना थागोन आरो आसाम सरकारा बिथांमोनखौ बिमा गदायनि फिसाफोर बायदि नायबाय थागोन। बेखायनो जोंनि फिसाफोर जानायखाय, जोंजों आन्दोलनाव थाफानायखाय आरो बिथांमोना गोबां मुंख्लं जानायखाय बिथांमोनखौ जोङो नैबे बिटिआरआवहाय बजबना लाथारनांगौ बा लानांगौ आरो बे एक्सटेनसना जानांगौ बा जाथारगोन होननानै आं फोथायो। मानोना जों मिथिगौ, जों बड'फानि समनिफ्राय, जों उन्दै समनिफ्राय 1996निफ्राय जों आबसुआव ओंखारबोदों। जों आनसलिक लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल जों खामानि मावबोदों, भलन्टियार पस्टआवबो आबसुआवबो, इभेन जों बिएलटिआवबो अफारग्राउन्डआव जों खामानि मावबोदों। आरो फारसेथिं जों एनडिबिनि सुक्ति, बिथांमोनाबो जोंनि मानसि। मानोना जोंनि गेजेराव गोबां दाङाबाजि जाबाय, गोबां लेदारफोर थैलांबाय, गावजों गावबो गुबुनजोंबो। बा बेबायदि जाबाय थायोबा जोंनि गेजेराव गोबां खहा जायो। बेखायनो बिथांमोनाबो जोंनि बिदा फंबायखाय दिनै दुलाराय बर' रायजो राजा, बर' फरायसा आफाद, गासैबो बर' साहित्य सभा आरो गुबुन गुबुन संगठनफ्रा, आफादफ्रा ज' जानायखौ लुबैदोंमोन आरो ज' जानानै मोनसे बे बिटिआर सुक्तिखौ थांनाय 2020 मायथाइनि
बे 20 फेब्रुवारियाव जानाय जेनाखि बे सुक्ति बेयो मोजां जादों आरो जों फोथायो जुदि मोजां मावलाङोब्ला स्टेप बाय स्टेप बेयो माने डेभेलप जागोन खेबसेनो जों मोना मानोबा जोंनि आसामा मोनसे कमप्लेक्स मोनसे हादोर बेवहाय गुबुन गुबुन जातिफोर दं आरो जोंनि बर'फ्रा रायजो मोननायनि जग्य दंब्लाबो मानो होनब्ला आसामखौ 371 नि बि क्लसाव बेखौहाय पार्लियामेन्टआ दिनै संबिधानाव सोनानै दोनदों 371 नि बि क्लसावहाय दा बेखौ नों एबलिश खालामा लाफानो पार्लियामेन्टआव गोदानै रायजो दानायनि मोनसे मुस्किल फैयो माखासे जों संबिधानखौ मिथिनाया मोजां जेरै नागालेण्डआ 371 नि ए क्लसाव काश्मीरा 370 मोन बेखौ दिनै मोदिया एबलिश खालामनानै मोनसे बेवहाय इउनियन टेरिटरि मोननै दानो होबाय लादाख आरो काश्मीर जोंबो मोनगोन नाथाय जोंनि पलिटिकेलफ्रा दैदेनगिरिफ्रा ज' जानांगोन संगठनफ्रा ज' जानांगोन नाथाय बिनि गेजेरावनो जुदि केलेंकारि जाबाय थायोब्ला सिलायलायाब्ला गावखौल' लिडार सानोब्ला आरो सासे लिडारा मोनसे पार्टी दायोब्ला संगठन दायोब्ला जानाय नङा जों नुदों जोंनि दैदेनगिरिफ्रा गासैबो मोजांमोन नाथाय बिथांमोना थाखा फैसानि लब जानानै पावार हांगार जानानै सन्मान लुबैनानै दिनै गावबागाव मोनफा पार्टी जादों बिदिजों जेबो जाया दिनै गाबोन बर' साहित्य सभा गोदान जोनोम जागोन गाबोन आबसा गोदान जाबावगोन गाबोन आरो गोदान पार्टी जागोन गोबां फैदों पिटिसि एम पिटिसि प्रग्रेसिभ पिटिसि फैबाय ओमफ्राय इउटिले फैबाय इउबिएल फैबाय पिडिएफ फैबाय इउडिएफ फैबाय आरो नै रुबिराम पार्टी फैदोंमोन गेजेराव बिपिपिपिएफ आरो बिपिएफ फैबाय आरो बिदिनो दिनै नै इउपिपिएल फैबाय गाबोन बिदिनो आरो गोदान फैबावगोन आচ্ছা आं बेखिनियाव सोंनो लुबैयो जे जिखिनि दा जों सावरायनाय जिथुनिखि एक्सटेनसननि खोथा माखासे टप मोस्ट सिनियर लिडारफ्रा जेरै सानसुमा खुंगुर बसुमतारी दावराव देख्रेब बिथांमोना ओरै एक्सटेनसन जाजानायखौ लुबैया बिथांमोना आरो माखासे जोंनि गेजेरावनो आइजो लिडारफोर दं बिथांमोनाबो नाले बाले बुंबाय थायो जे एबा क्लसाव गैया माबा गैया एक्सटेनसन जाया होनना बुंबाय थायो बिथांमोना मा हिसाबै बे खोथाखौ बुंबाय थादों दा सनितपुरा जोंनि बिदा फंबाय एक्सटेनसन जायोबा जोंनि थाखाय लाब दं बा बड'लेण्डनि सिमाखौ मोनहैगोन बिथांमोना मा हिसाबै बेफोर खोथाखौ बुंबाय थायो बिथांमोना एग्रिमेन्टनि बिटिआर एग्रिमेन्टनि सुक्तिखौ मोजाङै फरायाखै आरो बिथांमोना गभर्नमेन्टजों लिंक गैया मानोना बिथांमोना बिरोधि पार्टी बिथांमोना पावार नांगौ जों लुबैयो बिथांमोनाबो फै हाग्रामानि समावबो सानसुमा सारा थायाखै माबा माबि असमियाफोरनि नाम गसा बिथांमोननि धोरोम बिजाबखौ लानानै माखासे खोथा बुंदों जायनि जाहोनाव बिथाङा दिनैहाय हाग्रामानिफ्राय गोजानाव थानांगौ जादों आरो प्रमद सरकारनि दानि सरकारावबो बिथांमोना थायाखै बिथांमोना दिनै गोदान पार्टी दादों गोदान संगठन दादों जों गाज्रि मोना बयबो राइट्स दङ डेम'क्रेसियाव नाथाय सासे मानसियाव मोनसे पार्टी बा संगठन दानानै रायजो राजानि मदद लायालाबानो सापर्ट लायालाबानो सानै साथाम मानसिजों जुदि बेबायदि संगठन दायोब्ला बिथांमोना गावसिनि संगठननि रोदाखौ गुवार खालामनो थाखाय गिदिर खालामनो थाखाय बिथांमोना नाजाखागोन आरो बिसोर मालाबाबो गुबुननि सावरायनायखौ मोजां मोना आं गासैबो सोनाबनि बर'फोरखौ गाज्रि मोना नाथाय सोनाबनि माखासे बर'फ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा गावसिनिखौल' जाजानो लुबैयो गोबां बेसेबां संगठन दादों सोनाबनि डिस्ट्रिक्टआवनो दादों जोंनि क'क्राझार ओनसोलावनो दादों बेखौ जों बुंनांगोन जोंनि सानजानि माखासे दैदेनगिरिफोर जायोबा बिथांमोना गाज्रि मोनो आरो सानजा ओनसोलाव जुदि डेभेलपमेन्ट जायोबा बिथांमोना गाज्रि मोनो दा आं बेखौ लुबैयो दे मा सानजा मा सोनाब मा साखोला जों गासैबो बर' हारि जों खौसे जानांगौ बड'फाया बुंदों इउनियन अफ दा बड'स गासैबो बर' हारिया खौसे जाब्लासो जोंनि सिमाङा जाफुंगोन नाथाय बिदि गावसिनि इग' जायनाखि गोमोनथि दङ बेखौ जुदि उन्दै खालामनो हायाबा आरो गावसोरखौल' लिडार सानोब्ला बे जानाय नङा आंनि बाथ्रायाबो गासैबो सैथो जाजोबाबो जानो हागौ सोरबा लावखारनि बाथ्रायाबो सैथो जानो हागौ जों बेखौ एक्सेप्ट खालामनांगोन गोबां लिडारफ्रा दिनै भुल खालामबोदों ब्लान्डार मिस्टेक खालामबोदों सानसुमाखौ जों सनमान होयो बियो दैदेनगिरि गिबि माबानि उनावनो बड'फानि उनावनो बिथाङा दिनै बिराद मोजां दैदेनगिरिमोन नाथाय बिथाङा बिएसि सुक्तिखौ जोंखौ खालामबाय जों सापर्ट खालामदोंमोन जों रंजादोंमन नाथाय बिथाङा दिनै मास मोनथामाव थानानै बिथाङा मा होनो पलियन बादि खारनानै दिनै इलेक्सन खालामालाफानो बिएसखौ बिथाङा गारदों बे मोनसे स्टेट एक्टनि सुक्तिमोन बै समनि जोंनि सुक्ति बिएससिया नाथाय बेबो एसे डेभेलप जागौमोन जुदि इलेक्सन जानायमोनब्ला आरो बिथांनो दिनै अननानै आन्दोलननि गेजेरजों बिथांखौ 15 बोसोर एमपि हरदों दिनै 60 बा 55 कौटिसो बिथाङा दिनै मोनबोदों सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय बे एमपि फान्डआव मा खालामखो जों मिथिया नाथाय बिथाङा दिनै पावार लुबैनानै गोदान गथ'फोरखौ लांनानै गोदाव सोराव खालामहैयो बिदिनो गोदान पार्टी दानायाव सापर्ट होयो बेबायदिजों जेबो जाया हारिया नोङो जुदि गाबोन जुदि जोंनि प्रमद बर'आबो बिदि थगायबाय थायोब्ला जागोन ना जुदि मावनो हायाबा बिथांखौबो गाज्रि मोनगोन थिग बिदिनो हाग्रामाखौ
हाग्रामायाबो मोजां मावदों बहुद मोजां मावदों नाथाय बिनि गेजेरावबो बिथाङा दिनैनि गावनि सासननि गेजेराव गोबां गोरोन्थि गेना खालामबोदों बेखौ बुंनायावनो दिनै बिथाङा सात्र अन्था जोंनि बर' फरायसा आफादखौ बियो एंगारदों जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव गोबां बिथांनि सासनाव ब्लाड सेट जाबावदों जोंनि सोरां मन्जु थियाटारनि गायकआ थैनांगौ जादों सोरबा जोंनि बायद' लीला बायद' दैमारिया थैनांगौ जादों सोरबा हांबादिक थैनांगौ जादों सोरबा मास्टार लेक्सार थैनांगौ जादों मानो सासनाव थानाय समाव बेफोरबायदि मानसिया थैनांगौ जाखो मोजां मानसिफ्रा दा बेफोरखौ बुंनायावनो दिनै हाग्रामा सारा गाज्रि मोननानै माखासे संगठनफोरखौ बिथाङा एंगारदों जायनि जाहोनाव बिथाङा दिनैहाय सासननिफ्राय गोजानाव थानांगौ जाबाय आच्छा नोंथां बेखिनियाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे जोंना बिटिआर सुक्ति जानायनि लोगो लोगोनो एक नम्बराव जोंनाव सान्थि फैदों सान्थिनि उनाव जोङो मोनसे परिबेक मोनदों जे जोंनि बे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायनि मोनसे परिबेक मोनदों आरो बे परिबेकखौ लानानै जुदि बेखौ मोजाङै मावफुङोबा जों बड'लेण्डनि सिमाखौ मोनहैगोन बिनि गेजेरावनो दिनै माखासे टप मोस्ट सिनियर लिडार दैदेनगिरिफोरा ओरैबायदि खोथा बाहायो जे जों बिदा फंबाय बुलायनानै थैलायनांगौ बे सिचुएसनखौ आरो लाबोनो नागिरदों बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दावराव देख्रेबा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बेथ' असम्भब जानाय नङा दानि सरकारा मदि सरकार बा स्टेट सरकार जोंनि गेजेरावदि गावजों गाव बुथार होबावगोन बा जोंनि इसिबां मेलेमजिबि बिथांमोन दङ बिथांमोनाल' मात्र मेलेमजिबि नङा बिथांमोनाबो मेलेमजिबि बिथांमोना सासनाव थानांगौ बिथांमोनाबो थाफानानै बिटिआरनि सुक्तिखौ बिथांमोनाबो दफा दफा इमप्लिमेन्टेसन खालामनायाव थाफानांगौमोन नाथाय बिथांमोना अरायबो खालि बिरोधिल' जायो बे थिग जायाखै रायजो राजायानो पाब्लिकआनो बिथांमोनखौ सानसे समाव रिजेक्ट खालामगोन मानो होनबा जोंनि गेजेराव दा आन्दलन नांथ'वा बा सोमावसारनाय नांथ'वा मानो होनोब्ला जेरै जोङो हाग्रामानि समावबो जों गोबां सम जोङो बिथांखौ सासनाव दोनदोंमोन नाथाय बांद्राय असान्थि जानायावसो दिनै एनडिएफबि आरो आबसु आरो रायजो राजाफ्रा बे बिटिआर सुक्तिनि आन्दोलनखौ खालामनाय जादों आरो जों मिथिगौ सानैसो मानसिया उग्रपन्थी बा थिउरिया हान्जाफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनो नागिरो आं सानो आंनि धोरोमनिफ्राय दे जोंनो दायो थिउरिया हान्जा बा उग्रपन्थी नांला मोनसे हारियाव जुदि गोबां उग्रपन्थी सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि बेयाव इनभल्भ जायोब्ला फरायनाय बिनि न'खरनि दानाय समाज दानाय बेफोर गासिबो थानांगोन नाय नोङो जोंनि गेजेराव भलन्टियार पस्टआव गोबां खमसे खम 2-3 हाजार दंमोन बिराद बारबार जाबाय बिएलटिआव 2-3 हाजारसो सेंग्राफोर दं बेखौ बारबार जाबाय गासैबो मानसिया साख्रि मोनाखै गोबां मानसिया दिनै जौ फाग्ला जादों गोदाव सोराव जाबाय 5 लाख थाखाखौ मोननानै बिथांमोना मोजां इउटिलाइज खालामनो हायासै थिग बिदिनो एनडिएफबिफ्राबो दिनै गिदिर गोलावफ्रासो माहाजोन जाबाय बा थाखा फैसा मोनबाय सोरबा एमएलए जाबाय नाथाय माखासे मानसिफ्रा दिनै 4 लाख 5 लाखखौ लानानैनो थानांगौ जादों हारिखौ मोजां मोनो बिथांमोना हारिखौ मोजां मोननानै न'खर गारनानै बिथांमोना दिनै बिमा बिफा सम्पति गारनानै दिनै हारिनि मावदों नाथाय जोङो बिसोरनि जिबनखौबो नाहरनांगौ आच्छा बेखिनियाव नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुबैदों जे दिनै जोंनि सान्थि परिबेक फैनायनि उनाव जा जों दिनै नुनो मोन्दों जे जोंनि बर'फोरनि गेजेराव जे 26टा आल्फाबेट इंराजिनि आल्फाबेट बे 26टा आखरा गोदौजोब्बाय आफाद दायै दायै बयबो मोनसे मोनसे आफाद दाबाय अनजलि दैमारिया बेलेग आफाद दाबाय दा दावराव देख्रेबा बेलेग आफाद दाबाय सानसुमा खुंगुरा बेलेग आफाद दाबाय आरो बर'नि गेजेरावनो गोबां माबा सिभिल अर्गानाइजेसनफोर ओंखारबाय बेखौ लानानै मा खालामनो सानदों बर' जाथिखौ लिडारफोरा आं सानो बे गासैबो सिमाङाव जेरैहाय मानसिफ्रा अखानायसि सिमां नुयो हर गेजेरनि सिमां नुयो उन्दुजेननो सिमां नुयो खायसे खायसे सिमाङा जाफुङो नाथाय खायसे खायसे सिमाङा फेलार जायो बेफोरो बै मेघालयआव बै थिर खेला गेलेयो मैदेर नुबा नौनो जिबौ नुबा माबा एकनो साइकेल नुबा आटनो बेबायदि होननानै गोबां टिकेट लायो जोंनि बर'फ्राबो लायो बे थिर खेलाखौ बेबायदि सिमां नुयो गिदिर जानायनि सिमां आरो नाजायो मानोना बिथांमोना पावार हांगार मानो होनबा दैदेनगिरि गिदिर मानसिफ्रा जेब्ला गोरोन्थि मावो जों बेखौहाय नुहुरब्लाबो जों जेबो खालामनो हाया सोरबा जुदि रोङै मानसिया दाय मावोब्ला बेयो पानिशमेन्ट मोनो नाथाय जायफ्रा गोरोंफोर बिसोरखौ जों जेबो खालामनो हाया बिसोरो सम सम दद्रन सिरि थायो आरो बिसोरो खनायाव थानानै हाग्रायाव थानानै बिदि जाबाय बिदि फानबाय पावारखौ फानबाय हाफोरखौ दानजोब्बाय बबे गामिखौनो आमुक गामिखौ दानबाय होननानै बुङो नाथाय बिसोरो जेब्ला पाब्लिकआ बै स्टेज बानायो होमबा बेयाव बिथांमोना लेक्सार मारिनो गोसो जायो आं बुङो नोंथांमोना ओंखारबो नोंथांमोना दिनै अन्थाइ जुगनि लिडारफोर नोंथांमोना जोंनि बर'फोरनिनो गुरुफोर जों नोंखौ सनमान होयो नाथाय नोंथांमोना जे इग' नोंथांमोननि गौरब नोंथांमोननि दुगाखौ लानानै जुदि नोंथांमोना हाग्रा गुदुआव थानानै जुदि बुखिबाय थायोब्ला बिदि जायाखै बुङोब्ला बे जानाय नङा नोंथांमोना प्लेटफर्माव फैनांगोन बयजोंबो नोंथांमोना गनायनानै खामानि मावनांगौ आंथ' बुङो जोंनि गेजेराव उग्रपन्थी नांला जोंनि गेजेराव गोबां पार्टि जाबाय जोंनो नांला मानोना जों मिथिगौ दिउरि आरो मिसिंफ्रा ट्राइबेल मानसि बिसोरो संख्या खम नाथाय बिसोरनाव गिदिर फरायनायफोर दङ अफिसारफ्रा बांसिन दिउरि आरो मिसिं बिसोरनि गेजेराव उग्रपन्थी गैया बिसोर गोजोनद्राय जायो
बिसोर जौबो लोङो नाथाय जोंनि गेजेराव दिनै मा जाखो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि जाबाय फरायनायाव दिनै जोंनि पारसेन्टेजआ खमायलांगासिनो दङ ड्राग्स जादों माने ससियेल आरो बे समाज गठनफोरा दिनै गाज्रि जालांदों खारना बेनो जोंनि दैदेनगिरिफ्राबो मोजाङै बिथांमोनखौ बुजायाखै बेखायनो आं खावलायो जे बयहाबो दायित्व दं धोरोम आफादफोर नों बर' फरायसा आफाद साहित्य सभा गुबुन गुबुन पार्टिफोर NGOफोर आरो माखासे मोजां मानसिफ्रा दिनै जोंनि इयुथफोरखौ मोजां लामाजों दैदेनलांनांगौ खेलायावनो जा दामनाय देनायावनो जा मोसानायावनो जा आर्किटेक्चारावनो जा इन्जिनियारावनो जा डक्टरावनो जा बा आइएस अफिसार जानायावनो जा जेरावबो जों आखा फाखा जायाबा बै हाग्रा गुदुआव लानानै रायजो होनबा जानाय नङा बेखायनो बेखिनियाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैबावदों बे समाव लास्ट नोंथांनिफ्राय आं मोनसे कुइसन सोंनो लुबैदों जे बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे जोंनाव दायो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया मिलाया जोंनाव आइएस अफिसार गैया IFS अफिसार गैया गिदिर जोंना माबा दाबो फुलफिल जायाखै बेखौ फुलफिल खालामनांगोन बिनि उनावसो जोङो क्राइटेरिया मिलायबासो जों बड'लेण्ड मोननायनि माबायाव फैगोन जयग'था जागोन होननानै बुंदोंमोन दा दिनै बे सेम वे प्रमद बर' सारा दिनै सुपार 50 मिशन लादों बे सिस्टेमजों थांनो नागिरदों प्रमद बर' सारा जे जोंनाव क्राइटेरिया मिलाया होननानै जोंनाव गोबां अफिसारफोर दिनै क्रिएट खालामनो नागिरदों बेयाव नोंथाङा मा बुंनो सानो बाथ्राया थिगानो हाग्रामाबो सैथो बुंदों नाथाय बेनो साना हौवा बुंदोंमोन मानो होनबा बिथाङा सासनगिरिमोन मालाबाबो गावनि गादिखौ गारनानै गुबुननो होनो गोसो गैया बे सैथो बुंदों नाथाय बियो आन्दोलनकारिफोरखौ एसे साइड सापर्ट खालामनांगौमोन बियो गाज्रि बुंबाय फिथा सावनानै जायो आबसुआ बिसोरखौ पुलिसफोरा जेबो खालामा रन्जना फैसा खांनानै जायो गबिन्दआ फैसा खांनानै जायो उग्रपन्थी 110% 110%खौनो बड'लेण्ड मोना बे बाथ्राखौ बुंदों नंगौ जोङो दायो बड'लेण्ड मोननाय 100% बड'लेण्ड मोननाया एसे गोब्राब नंगौबो खोथाया नाथाय जोङो आन्दोलनकारिफोरखौ जों सापर्टबो होनांगोन बिदि होननानै जोङो गोदान पार्टि दानो हाया जोंनि गेजेराव जे दं बिसोरनो आन्दोलन खालामनांगोन नाथाय खलमजों खालामनांगोन मेलेमजों खालामनांगोन बै सिलाइजों दावराव दावसि जानायजों नङा जों ब्रेनजों पार्लियामेन्टारिजों बा एसेम्ब्लिनि थ्रुजों खालामनांगोन नाथाय क्राइटेरिया एसे भेजाल मानो होनोब्ला दिनै जोंनि गेजेराव रायजो बिग्राफ्रा गोबां दं जोंथ' मोनहैखागोन सिस्टेमा जोंनाव फैखाबाय जोंनाव BSc BTC बा BTR फैखाबाय जोङो मोनसे स्टेटल'सै फुल फ्लेजेड स्मल स्टेट मोननो थाखाय बे 6-7 जिल्लाखौ लानानै जोङो स्मल स्टेट मोननो थाखाय जोंहा स्टेट फैखाबाय मात्र जोङो खौसे जानांगौ बेखौ जों मेन्टेलिटि थिग खालामनानै जोंनि लिडारफ्रा पार्लियामेन्टआव एसेम्ब्लियाव खलमजों दावहा नांनांगौ ब्रेनजों ब्राह्मिनफोरजों दावहा नांनांगौ नों बेखौ सिलाइजों हाया जों सिलाइजों गोबां नांबाय आरो जोंनि गेजेराव खौसे थाथारनांगोन हाग्रामानि ग्रुपआ फै बिदिनो सानसुमानि ग्रुपआबो फै दावराव देख्रेबनि ग्रुपआबो फै सोरबा नोङो अन्जलनि बायद'नि ग्रुपआबो फै बिदिनो धीरेन सारनि ग्रुपआबो फै प्रमद ग्रुपआबो फै आरो गासैबो जोंनि फरायसा आफाद साहित्य सभा बे जेब्रा मोसाहारिमोन बिथाङाबो गोदान पार्टि दादों होननानै जों खोनादों बिथांमोनाबो फै गासैबो फैनानै जुदि मोनसे टेबोलाव ज' जानानै जुदि ब्रेनजों नाङोब्लासो जोङो हारिखौ खौसे खालामनो हागोन आरो जों मोनहैगोन एसे स्टेपल'सै जोङो दिनै ओंखाम बिदों जोंनो रुटि होदों मानो होनबा जोंनि गेजेराव सोरबाया नख्रां बिदोंमोन सोरबा हा बिदोंमोन दिनै नख्रां बिग्राफ्रा दिनै NDPफ्रा बिराद गिदिर बिदोंमोन दिनै बिथांमोना स्टेटआव फैबाय गाव हामबाय होनो नाथाय जों खौसे जानो हायासै बिथांमोननि गेजेरावबो गावलांबाय जोंनि गेजेरावबो माबा मोनसे भुल जाबाय जाया नङा जाय फिसा भुल बेखौ जोङो सुद्रायलायनांगोन आं बेखौ बुंनाय जाबाय बे लास्ट एबाराव जों भिडिअ एसे गोलाव जाबाय जों फोजोबनोसै जे जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं नोंथाङा दानि बुंलांबाय जेब्राराम मोसाहारि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि दावराव देख्रेब अन्जलि दैमारि बिथांमोन बायदि गोबां लिडारफोर दं बिथांमोना ओरैबायदि माने मालाबाबो सिं जानो हाया बिथांमोना सिं जानो हायो आरो बर' जाति बिथांमोननि जिथुनिखि बिसोरनि मनोभाब नायहरोब्ला जों बर' जातिनि सायाव अननाय गैया बायदिसो नुहुरो बिथांमोना मा खारनाव सिं जानो हाया ना अननाया बिथांमोनाबो दङ बिथांमोनाबो हारिखौ जोबोद मोजां मोनो गासैबो हारिखौ मोजां मोनो बेनि गेजेराव माखासे लबि सिस्टेम फैयो दे आं बिथांमोनजों थायोबा लाब जागोन ना जाया बेखौ नायो बेनिफ्राय आं दहाय बुंदों इग' माने जोंनि गोमोनदि थायो माखासे मानसिफ्रा बे प्रिन्सिपलखौ लानानै बिसोरो थाबाय थायो दासिमबो PTCआ दङ माखासे सेंग्राफ्रा ओंखारफिनदों इउटिलेबाबो ओंखारफिनगोन बिदिनो यां PTCआबो ओंखारफिनगोन progressive PTCआबो ओंखारफिनगोन माने बुस्थुआ थैनानै थालाङो रेस्ट थालाङो आरो बेखौनो लानानै मानसिफोर दिनै गावबा गाव बै प्रिन्सिपलखौ लानानै बिथांमोना थांना थायो खायसे खिन्थु सिफायनानै ज' फैफिनो बे जाबाय पलिटिकेल लाइनाव थांबाय बे पलिटिकेल पार्टि आरो दायो जोंनि गेजेराव जिथुनिखि सिभिल अर्गानाइजेसन दानाय गोबां हिसाब गैयै दादों बेफोरखौ लानानै मोनसे समाव
मा जाहैगोन जों दा बुंनो भाषा गैया बेबायदि जानानै दं आरो आदसा बेखिनियाव आं नोंथांखौ लोगो मोनना जोबोद गोजोननाय मोनबाय हामबायनो दा नोंथांखौ बहुत बहुत धन्यबाद होबाय बे आंनि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांखौ हाजासे धन्यबाद होबाय आं नोंथांनिफ्राय बिदाय लानोसै एसेनोसै नोंथांखौ गोजोन्थों खुलुमबाय